Hello everyone, welcome to my YouTube channel. It's me Sangeeta channel. Boykhaba welcome khalaibai. And happy Holi to all my friends. Neibe dinei फैदों तामुलपुराव थानाय मटंगा सकनि इथिं थानाय कसुबारि होननाय जायगायाव ओमफ्राय बेयाव जादों देउल माने हलियाव जानाय मेला बा फुजा So guys, बैथिंनो ओरै हाबलांनांगो ओमफ्राय बेनि खाथियाव बे लेफ्ट राइट साइडआव दङ मन्दिर ओमफ्राय लेफ्ट साइडथिं नैजा जाबाय स्टेज कालचारेल प्रग्राम जानायनि स्टेज बैथिं मानसिफोरा जिरायजोबना दं बेयाव प्रग्राम जागासिनो दं ओमफ्राय आंनि राइट साइडथिं दङ मन्दिर बा थान होनो जगन्नाथ थान गपाल आरो जगन्नाथ थान जोङो बे मन्दिराव हाबलिया मोनानायखाय ओमफ्राय दानिया हाबनोसै नैबेथिं जेराव स्टल गासैबो स्टल दंजोबो बेफोरखौ नायनोसै मा मा लाबोदों फार्स्ट बेयावनो नुबाय बेलुन इमान मोजांखा नैबे माबे मोनसे कालारनि बेलुन नांगौ गासैबो कालार दंजोबो बेहाय आरो मा मा नांगौ नैयाव साना भाजा नुदों आं नुहुरदों नैबे इमान मोजाङै बरिया साजायना दोनदों ओमफ्राय नैथिं आरो दंबावो गथ'फोरनि ओमफ्राय नैबे आं मोनसे नुहुरबावदों फुचका नोंसोरो मा होनो आं खिन्थु फुचका होनो गुवाहाटीयाव जों फुचका होनो बा पानिपुरिबो होनो बाट बांसिनखौनो फुचका होनखायो आरो नैबे पान जानोबा पान मिठा पान आं जाया मिठा पान नोंसोर जायो ना जाया कमेन्ट खालाय आरो नोंसोर सोर सोर कसुबारियाव नायनो फैदों प्लिज कमेन्ट जनाय आरो तामुलपुरियाव सोर सोर दं प्लिज कमेन्ट खालायनो हागोन अके ओमफ्राय नै आगोलाव मा नुनोसै नायनोसै आरो जों एबार नुबाय नैबे फट' फ्रेम बा भगबाननि फट' ओरै न' साजायनाय वालाव दोननाय बा मन्दिराव दोननाय बेबायदि फट' फ्रेमबो दोङो अनलि फट'बो दोङो इमान मोजां मोजां बेलेग बेलेग डिजाइननि दं माने फ्रेमफोर आं इमान मोजां नुबाय आं बे मोननै लाबोबाय फ्रेम न'आव लाबोबाय बाट कन्टिनिउ जायासै माने आं एसे लाजियो पाब्लिक प्लेसाव भिडिअ बानायनो स' देखायनाय जायासै आरो इथिंजों जाबाय सबसे खम दामनि माल 10 टका अनलि 10 रुपिस गासैबो अनलि 10 टका कम्पानि बे नेकलेस सेट गोरनानि आरो आखाइनि आसान गुफुर साखा खंख ओरै माबा माबि दंसै बेहाय बहुद बुस्थुआनो दं न'नि पर्दा दं गान्दु आरो ओरै माबा माबि दंसै ओमफ्राय बांसिन बुस्थुआनो लेडिसनि आरो सिख्लाफोरनि ओमफ्राय हौवाफोरनिबो दं नैबे टेटु बानायदों हौवा मानसि सासेया बेबायदि लामायाव टेटु बानायना सेफटि नङा बेखायनो टेटु पार्लाराव बानायनायानो बांसिन मोजां मानोना बिसोरो सिरिन्सखौ माने बे बेजिखौ सोलायाना स' टेटु पार्लाराव बानायनांगौ बेबायदि बानायनायाव बेमार जायो आरो बे मोनसे स्टला जाबाय अनलि 50 रुपिसनि मोनसे बुस्थु बायबानो 50 रुपिस गेदेरानो जा फिसायानो जा स' अनलि 50 आरो बे मोनसे स्टला जाबाय बयसनि थाखाय मानो इयाव बेहाय सानग्लासेस दंसै आरो टुपि बयसनि गोजा ओमफ्राय बे लेडिसनि सिख्लाफोराबो लाजायो सानग्लास दंना गैया बेहाय अनलि बयसनि बायदिसो नुदों आं ओमफ्राय बेथिं आरो दंलाय बर्तन बासन बर्तन हिन्जावफोरा बायनो दंसै लाइन पाथिलायनानै आरो बे साइडथिं दङ अनलि माबा फास्ट फुड स्टल रेस्टुरेन्ट बायदि दं रेस्टुरेन्ट नङा स्टल लगायजोबदों आरो नैथिं आरो फैलायबाय जों नै बे इन्डियान फास्ट फुड कर्नार गुवाहाटीनिफ्राय फैदों बे मोनसेया आरो दंसै बेलेग बेलेग जायगानि
खम दामनि माने खमावनो मोनगोन आरो बाट फिक्स खालायजोबना दङ 100नि दं 150नि दं बांसिनानो 100 150 बेबायदि 200 बाट बे मेख्ला सादर नङा दै आं बेलेगखौसो होनदों बेफोरखौ सोङासै आं दामखौ बैथिं आलायना दोननायखौ होनदों 200 100 150 बेबायदि फिक्स दंखायोमोन आरो बे साइडथिं जाबाय अनलि जेलेबि मिथाइ माने खुरमा निमखि बेबायदि गोजा आरो बे लाइनसे ओमफ्राय जोंबो थांनोसै लाखैनो स' बेयावनो बायना लाबाय गामिनि फुजा नायना जुदि जेलेबि बाङाय लाङा बा जाया माबोरै जानो नङा होमबा जेलेबि ओमफ्राय निमखि भुजिया स' फ्रेन्ड्स आंनि भिडिअखौ नायना दिनै मारै नांखो प्लिज कमेन्ट खालाय ओमफ्राय लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव ओमफ्राय खाथियाव थानाय बेल आइकनखौ दबायना हो जोंनिया नैबे थांनो जाबाय जों लाजोब्बाय आं बेहाय लादो फट' फ्रेम फट' दंखायो मोननै लादो भगबाननि ओमफ्राय जों थांनोसै बाय बाय